जोंहा दा मैदेराव थांगासिनो र' डिउटियाव मैदेरनिफ्रायबो हाग्राया गोजौ गोजौ ओंखायनो बेवहाय मानसिया फैनो हाया नालाय मैदेर लाना फैनांगौ जायो मैदेरनिफ्रायबो गोजौ गोजौ बे हाग्राया जेराव जेराव मानसिया फैनो हाया बेयाव मैदेर लाना फैनांगौ जायगाखौ नायना फैनांगौ काजिरङायाव बेबायदि हाग्रा दखरसे ओमफ्राय दंफां दखरसे आरो बिलो दखरसे बेफोरबायदि गोबां दं आरो न' बेफोरनि थाखायनो माने नैबे हाग्राया बेसिकेलि नैबे हाग्रा थानायखायनो काजिरङायाव माने मोसाबो दं मैबो दं गान्दाबो दङ माने नैबे हाग्राखौनो जायो बिसोर गासिबो आरो जों बे हाग्राखौ सावनानै होदों मानोना बे हाग्राखौ सावना होब्ला आरो गोदान खिलियो अखा हानाय लोगो लोगो मार्चआव बेखौ फेब्रुवारियाव फोजोबनाय जायो ओमफ्राय अखा हानाय लोगो लोगो मार्चआव ओमफ्राय गोदान खिलिफिनो आरो ओमफ्राय बेखौ दा मैदेराबो जागोन गान्दायाबो जागोन मैयाबो जागोन आरो बायदि बायदि जुनारफोराबो जाजोबगोन आरो